संसारो हामिया केबो करै बाक्सानो हिंकेबो तमं हामिया दै बाक्सानो हिंकेबो कपाल हामिया केबोनि जरा हामिया हिंके दै बाक्सानो हिंके सारा जीवन नो हामिया संजे ओ संसारा आसे फाइमानि सिनि जे ककथाइ रक हिंके संपोइला आजाय फुरनि सिमिनो जेंजागो संजे फुरु जरायनि सिमि ओ संसारा तंगै Terek toro logo afro sengjo to manino nugui paibayo tei abono serengai paibayo tei jeng aborono buji huibo mani paibayo nang saimangla koroksa borok jarani simi bese kosto khlaiye hai keba bese kosto manjagai tini nini buskango pasaja nang saimangla tini koroksa borok nini ganwo हामिया ककबाय साइदं हांके बो तामनि बागै अबहायके साइदं हा तामनि बागै बो अबहाय इंगे थांगा दै तामनि बागै बो अबहाय बिहेवियर खाय दंखा नों सायमानग्ला बागै बिनि वानसुंमानि रो अबहाय इंगे थांगा नों वानसुंनि फानो वानसुंना सेरेंगला बो तामनि बागै आसब अबहायके क्लायखा हाबुनि बागै नो जों केबनो केबनि बागै हामिया सानानि आबा बेलाय खेनो जाया नों निनि मते हिंकाय गाहाम न वानसुगु बो जे बिनि मते हिंकाय अबहाय इंगे तंगने बो गाहाम न हने वानसुगु नों खरकसा बरंनि वानसुमानि न जे निनि मुसुंते कुन्टिनो फानो खालायमानिया दै जे ओ हामिया वानसुनाय खरकसा बरंनि बागै हामिया खालाय दं हांकाय बा खरकसा बरक बिनि बागै हामियाबो खालायनो नाय दं हांकाय नों जे आ बरक न बुजकदि अबहाय तांदि जतो सामुंनो खालायनायनि सिगांनो आ सामुंनि गायसा लामा दङ आ लामा जदिनो हामिया हिंके खरकसा बरंनि बोखाबाय थांमानो आ लामा जदिनो गाहाम हिंके बजे निनि ककनो बुबो बुजिनाय दै बजे हामिया खालायमानि आबनो बो गाहाम खालायनाय ओ संसारो केबो पारफेक्ट ग्रै नोंबो पारफेक्ट गैया वानसुगैनायनि नोंबो वाइसासो bo wansuma haikeno wansugoi naidi tei nungo boje khlaima haikeno khlai naidi afro saimalana bujirina to kwbangma borona nai tongo phiaba bujinai rok khoroksa phano se krai